मा मोनजायो रखम थादोलै आया सिखाङाखै नायलाय भिडिअ लाबाय दं हेल' एभरिवान बयखौबो जोंनि गोदान भिडिअआव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनै जोङो गोबाव समनि उनाव नै हौवा हिन्जाव बेरायनो होनना फैदों आरोना नोंथांमोनजोंबो एसे सेयार खालामलांनोसै आरोना नायलांदो नोंथांमोना ओमफ्राय बोथोराबो इदि सान्दुंबो गोसाद्राय नङा ओमफ्राय अखा दोमैलुलु आरोना एसे इथिंसो मोजां नुगोन खोमा ना इथिं दे केमेराखौलाय मा पाइलाला हमो भिडिअ लादों फाइलालायानो हमाखै मोजाङैनो हमदो माबा माला आं गावआनो फट' लानो होबाय दा बाराबा थांफिन गारगोनलां थाबाय थाबाय एखे बोथोर खै थां नोङो मोजाङै खेब फेसबुकआव होनांगोन आं दे खेबबाय था मा खेबबाय केमेरामेनालाय ओइनो मानसिफोर फैदो बेखौ नङा बेबायदि नायनि आइसो माबा गोलाव होनदों मानसिफोरखौ जायगाखौलाय मोजां आंनिखौलाय जायगाखौलाय मोजां मोनदोंमोन आरो साफाखौनो होनजोबदों आङो जायगाया मोजांथारना लोगोफोर नै एकदमबारे लामाया जि आराम खायमानो ओजोंबो बिफां एकदमबारे सब गोदान गोजा बानायदो न'फोरखौ गोदान बानायबाय दं दे सान्दुं गोसाथार सान्दुङा दहाय जों फैबा अखा दोमैलु लामायाव ओमफ्राय दा नै बेसेबा गोसा दुंना होबाय नायखोदावलायनो हालायि ससमाखौलाय मानो खुखो फट' लानोसैब्रा ससमाजों मोजां दे होमबा फट'खौ ला दुरबलथ' नुखागोन ना इमान दे फट' लानो होयो माबा दल'बो थाया नों फट' लायाखैना लाबाय दङ आं इखौ भिडिअ लानाय फाजिनो लाजायोना इदि नङा ओरै सिदा ला सिदा थ' थांसै अखानाया माबा जेथो जाजोबो गारि गाखोना इदि बाइकआव गाखोना माबाबाथाय फैबाथाय सिउ बारनांनानै खर' लोबनायखाय आं खानायखौ हेंगारदोंमोन ओमफ्राय जेथोसो जाजोबबाय माबा जायगाफोरानो इमान मोजां ओमफ्राय आङो दा इनिफ्राय थांथ'नांसिगोन आङो माने माबा माबि जाला जोबनो होननासो फैदों नालाय ओमफ्राय दा मा जाहोयो फैसा फोजोबजोबना होगोन आं इनि होननानैसो फैखादोंमोन आं ओमफ्राय नै इखौ नुनानै हाबफैदो आङो आंनि फेभरेट कालार मा फुलियो मिथियाहाय मा फुल होनो खिन्थु आं बिराद मोजां मोनो इ कालारखौ फुलखौबो मोजां मोनो आं इखौ बिरादनो मोजां नुयो आरो माने गायनो लुगैसोगारो आं इदिखौ ओइ न'आ ओंखारबा गायनो हागोन दे न'आ कमप्लिट जाबाथाय माबा माबि जानो लुगैसोगारबायलै फुलखौ सान्दुं गैखाया बरिया जा थान्दा होना दिनै सान्दुं गैया दसेनो दुङो दसेनो माबायो अबेबा सान्दुं गैया जालाय इमान गोरा नङाना सान्दुङालाय माथो बे गारिया लाबदो आया मबाइलाला फैदोलै माबार ओइ जानोबा इनिथिं दिनलांगोन इथिं मानो सिंद्रायथिं लांदो आं गोलैजानो गियो माबा बुजिथारा इयो आंखो इदि होनबाय थानाङा दे नोङो दे नोंनिखौ नों माथा मारि नों फट' लानो गोसो जादोला गोसो फैसा खामायनाय बाथ्रा दंना फट' होनानै दे फट'बो लाया माखैबा नायना केमेरा हमगोन दे अबाव लानांगौ नोंयाव दे मालाथो मा जाहोनो नागिरदों नों आंखौ एख' जाहोनो गोसो गैया नामा ओइनो मानसिफोर फैदो देलै दायो बेसे थिखांनांगौ थिखांना होगोन आं दे खेब ससमाखौ नों मा सानदों एख' नुवाखै एक्टर बायदि नुदो हेन्डसामखा देलै मानसिफोर फैलायलांबाय इनो गारि फैदो थांग्रोथो र' होमबा दे होमबा खेबनोसै दे
एवनो खेबनांगौ मोजां मोनदो एवनो थिखांनोसै दे ओइखिनिया साफा नुदो सिनारिखौ माइसा लानांगौ फुल लानांगोन ना हाफ लानांगौ जानोखौल' क्लाब क्लाब दे एख' रोंला आङो एख' बानायखाय फट'बो थिखांजाला नालाय फट'बो थिखांनो रोंला एख' रोंला आङो मा मोनजायो रखम थारदोलै आया थिखाङाखै नायनाय भिडिअ'सो लाबाय दं बिदिलै माने इदि मानसिफोर नायबाय थायो आं लाजियो बारा नायबाय थाबा थांलाय फैलाय जाबाय दं मानसि मेरला दे दे मा जागोन नागिरना मोनाखै नामा नै मा जानो आलु परथाबो दंना गैया इखो जानोबा होमबा आं फैयानोमोन होमबा माखौबाथ' जागोन नोंलाय दादा मोनफैबाय जोंहा नै जानो लुबैनाया बिरियानि जानो खिनिखौ बिराद आतुर जादों प्लेट उगारनि आतुर जालायलायलाय माथो दिनैसो मोनजादों जानो लुगैनाय बुस्थु मोनफैबाय नालाय बिरियानिफोरा न'आव बानायनाया बिदि टेस्टि जायाना रोङाना बानायनो आङो मोजां जादों बिरियानिया जायाखैनो नायनोसै नों कफि लोंनोबा बिब्रा आंहा हेल्थआ बारा मोजां नङा नालाय जालाबायनो लोंलाबायनो हाया बिरियानिखौल' जानोसै उदैया बया जानो नागिरो आंनिया कफि लोंबा नै लोगोफोर नुनायावथ' जि गोथाव नुखाबाय आङो ओमफ्राय दा जानाय नायनानै जाबासो मिथिसिगोन आरो ना किसमिसा दङ ओमफ्राय चिकेनखौ जि गेदेर गेदेर होदों चिकेनखौ जानाङा आङो जादो मोजां मोनदो दे आं जादो होननायखाय जानो होननानै फैखादोबा नोङो एसे बाब्राबदोंमोन न'आव थाङा होननायनि माबाबो दङ आन्दाबो दङ नों दायो आंनो एसे हरबानो जासिगोन दे जाबायना जाग्रोनोबा जागोन दे मालाय रिल्स बानायहांदो इनो रिल्स बानायहांदो मालाय बानाय जाखांना थांनिसै जोंहा